Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने दिनै जोङो बर' बाजारावहाय थांनो नागिरदों आरोना बर' बाजारनि मिटिंआव थांनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर। दासो उन्दुनानै सिखारदो नालाय बोरैबा गुमलाला मोनदों आरोना गोसोखौनो। निकिता नों न'आवनो थागोन दा? होमबालाय ओइ माबाखौ मारियाखै फानसौग्रा न'खौ मारियाखै। थांबाय थानोसै लोगोफोर मिटिंआ माबायदि जादों देखायलांसै। दहायनो थांनो नांगौमोन आंना एसे लेट जाबाय। गाबोन जोंना एग्जामबो दं नालाय फरायनायाथ' फरायखायाखै अब्लाबो आरोना मानसिफ्रा बुंगोन ना एग्जाम थानानैबो माबायदि थाबायबाय थादो ओरैदि होननानै बुंगोन ना बिनिखायनो दंथ'योमोन आरोना न'आव। ओमफ्राय मिटिंआव गासैबो गोमो गोमो गानदों नालाय बिनिखायनो आंबो नै गोमो गानबाय। गोमो दख'ना गोमो ब्लाउस गुफुर फालि गुफुरमोन आरोना। ओमफ्राय आंना ब्लाउस गुफुरा मोजाङानो गैया बिनिखायनो आं गानासै। फालि गुफुराबो दंनायालाय दंमोन ओमफ्राय आर'नाइखौनो थेलेबलेब लानोसै होननानै बेबायदि लाबाय आरो। ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै लोगोफोर नायलांदो। बेखौ लांनो ना लाङालै स्टिकखौ? हो स्टिकखौ लायाबालाय दोनदो। नै आङो मिटिंआव मोनफैबाय ओमफ्राय हाबहैनोसै रुपालि होना आंखौ नेगासिनो दं आरो ओमफ्राय हाबहैनोसै आरो। नै जों सिङाव हाबलांबाय ओमफ्राय आयु मानसिफोरा जा बुरजा जाखादों जग्रायानो गैलायलायला। आंथ' बेयाव जनो मोनखानाय नंला बाहेरायावनो थानांसिगोन बायदि मोनबाय आरो। ओमफ्राय सिगांग्रो आङो बै मन्दिरावहाय खुलुमहैग्रोनो नागिरदों। जोंहा रुपालि मोना फैनानै आंखौ नेगासिनो दङ ओमफ्राय आं बेखौ नागिरदोंमोन आरो माथिंजाय दङ होननानै। बिसोर आंखौ जमा खुलुमसि होननानै नेदों। मन्दिराव मोनफैबाय ओमफ्राय दायो खुलुमहैनोसै। आबौ दौरि मोननानै लारि लारि जिरायनानै दङ मन्दिर सिङावहाय। ओमफ्राय बे मन्दिराव हाबहैबा बिराद गावखौनो सोरगोफुरियाव हाबहैनाय बायदि मोनो आरो आङो। ओरैबायदि साफा मोनोना गोसोखौ। ओमफ्राय खुलुमनोसै नै जाहा मुथुजों आंजों गोसोनि साननाय हास्थायनाय लुबैनायफोरा जाफुंथों होननानै बोर बिनानै लानोसै। ओमफ्राय आंथ' टेट एग्जाम दं नालाय टेटआव पास जाथो होननाल' बोर बियो आरो आंना। फट' लाबाय एसे एनै खुलुमखांनानै। रुपालि जगोन आरो एमान गरमाव। दायो दङ जोंहा बे फरायसालिनिबो बिथाङा गाहाय फोरोंगिरिमोन मोनसे समनि। सिङाव एब्रेलांनानै नै जिरायनो जायगा मोनहैबाय जोंहा। ओरैनोथ' नायनानै जायगा गैला बायदिसोमोन ओमफ्राय बैसोर लोगोफोरा लिंहरबाय आरो नै बेयावहाय जायगा दङ बेयाव जिरायफाय होननानै। ओमफ्राय थांबाय दसे जिरायहैबाय खोनासंबाय मा मा बुंखो मा मा बुङाखै। साहा मोनलोंसिगोन नै
गिलास चंद्रस खुलुमबाय रा चंद्रस को मंगला मजा तो मजा दो सिनाय याव थानो मोना दांहाय नै ओमफ्राय बियो बरसलानि कालचारनि प्रग्रामफोरावहाय आगोलाव लोगो मोननायमोन आरो ओमफ्राय जोंखौ एदावबाय थायोमोन जों उन्दै उन्दै समाव इसोरथ' गिदिर खामोन ओमफ्राय दासिमबो हाबा जायाखैनो आरो बियो ओमफ्राय आंखौ एदावदो आरो आंखौ भिडिअ'आव खोन्थाना हो आंहा पस्ट खालि रावबो गैया सोरबाफोर आंजों फायगोन खोमा होननानै एदावबाय थादों आरो ओमफ्राय सोरबाफोर पस्ट खालिबा लादो लोगोफोर बेखौ रावबो गैया बेहा माथि मोनैखौ फैले sama Maya, Guwahati Sarialini metai kono no, hoi, loमजादो, loमजा, गाबोन फैनो लोमजादो दानि बिसु हिट होबावबाय मोनसे ओमफ्राय नैबे आब'आ जोंनिथिंनिनो सेलमारि होननाय गामिनि आब'आदि दाखालि बावैहाय गुवाहाटी सारियालिनि होननाय खुगा मेथाइ खनदोंमोन ना रकेटनि पुतुला बानायनानै जा मोजां जादोंना मेथाइयाबो ओमफ्राय बियो बे मिटिङाव फैदों आरोना ओमफ्राय लोगो मोननानै आङो एसे भिडिअ लादों आरो मोजां मोजां मेथाइ खनबावगोननो नोंथांमोना आब'नि चेनेलखौ सापर्ट खालाम जाहाथे आब'नि मोजां मोजां मेथाइफोरखौ खोनासंनो मोनो आरो आब'आ जौगालांनो हायो सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै आंहा मम' जानोसै जानो लुगैबाय नालाय ओंखारबाय माने नै आङो मिटिंनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दायो न'आव थांसै न'आवबो जोंहा रावबो गैया नालाय बेनिखायनो सोरां बोरां थांसै आरो ओमफ्राय नै माबा लाबाय पटल लाबाय पटल लाबाय ओमफ्राय जोंहा न'आव सासे खामानि मावग्रा दं नालाय बेनि थाखाय माबा लादों सिंग्रा लाबाय जोङो ओमफ्राय माबा जाबाय आरो मम' जाबाय ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै मथ' माखौबा बुंगौमोन मानसिफोरा बिराद जादों आरोना मिटिङाव ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेबां मोजां रोखोमै लानो मोनासै बिराद होंगो दोंगो मानसि नालाय लानोबो लाजिलायलाङो आङो बिदि बिराद मानसि जाबाथाय ओमफ्राय एसे लाबाय आरो बेखिनिखौनो मेम'रिनि आन्था आपल'ड होनोसै नुखाबाय नोंखौ नुखाबाय बाजै गोदाना आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय कारेन्टबो गैया होखाबाय सुइचखौ मोना फैबाय आरोना एसे दाना थाब मोनायो नालाय पटलानो दोनखायोमोन दादाया बाइक बायनानै लाबोनांबाय नों आथिं सुखानायबा बैयाव हाबनानै माबाखौ फोजोंहैदो कारेन्टखौ आं बेयाव कलेजावनो होनसै ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै माने न'आव फैनानै फोजोबनाय जाबाय आरोना दाना जायफोरा जोंनि बे ब्लग भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो ओमफ्राय भिडिअखौ आङो एसेबां मोजां रोखोमै लानो मोनासै आरोना आं बेखौलाय दहायबो बुंबायमोन माने बारा टाइमफोराबो मिलायाखै नालाय आं बारा गोबावबो थायाखै बेनिखायनो एसेबां मोजां लानाय जायासै मानसिफोराबो बिराद भिर ओमफ्राय आरो मोजां मोसादोंमोन मोसानायखौबो आङो मोनहैस्लाबासै आरो मोनहैदोंमोनब्लाबो खाथियाव थांनानै लाहैनो हायासै बेनिखायनो आं मोसानाय मोनसेखौबो देखायनो हायासै आरोना बेयावहाय ओमफ्राय गाबोन मोजांसिन जागोन मोनदां प्रग्रामा आरो गाबोनथ' जालाना आं गाबोन थांनाय नंला ओंखायनो गाबोननिखौ देखायनो हानाय नंला आरो ओमफ्राय लास्टआव आङो मोनसे खोथा बुंनि बेयावथ' बहुत मानसिफोर फैदो नालाय मिटिङाव ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारफोरबो फैदोथ' जानो हागौ सासे सानैसोब्लाबो ओमफ्रायो सोरबाफोर फैदोंमोनब्ला आङो लोगो मोनदोंमोनब्लाबो माथो होसननाय जायासै आरो आंबो सिनाया नालाय बेखायनो माथो होसननाय जायासै आरो सोरबाफोर फैदोंमोनब्ला ओमफ्राय बेनि थाखाय
सरि आरोना सोरबाफोर फैदों नामा बिनि थाखाय सरि आरोना लोगोफोर निमाहा होदो नुनानैबो नुयै बायदि थाफ्लांबायबा अननानै निमाहा होदो आंबो सिनाया नालाय बिनिखायनो रावखौबो माथो होसननाय जायासै